Good morning लोगोफोर बरायलायबाय गोदान भिडिअ साइकेल सालायगासिनो आं दायो फुङावनो मर्निं गामियावनो आरोना नै हाजोथिं माबायदि सानाबो ओंखारबोहांदोंसै आरोना जारोम रोम नै दाउथुबा नै कारेन्टआव लागावदों साइकेलखौ नै पेदेल मारि मारि पेदेल मारि मारि साइकेल सालाय जावनायसो दिनै फुङावनो फिल्डआवनो माइया फिथाइ ओंखारजोब्बाय नै रामिया मोखां सुबाय बेलाय सुइटिसो नामा बियो ओइ सा खाग्रा नायहैनो ओइ मैगं फोनायनि थियारि मा मैगं फोगोन दुन्दिया मस्ला नै लामाया जोबथासिगोनानो आरोना मोनफैबाय बेखौ साहा खागोन ना खाया नायहैनो आं साहा बिलाइ खानो मानसि नांगौ जादों जे गुसु बार बारखादों थान्दानो सिबिं फोनाय मोनदां मोजां जायासै बारा दाब्ला दाब्ला फिसा फिसा जाबाय बिबार लाबायमोन आं फोनानै सिबिङा मैदेर नेग्रा देरा माइयाव माइया देरायानो बेनो दैया खर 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 गाबलायदों बिथिं नै ओइ माबा थांगोन दिनै हाबा मावनो मा खागोन अनन्त नै बेहा दंग' आरोना दै जाबोयो दुब्लियावहा बिथिं ओरै हाजोनिफ्राय दै लाबोयो बेजोंनो दुगैनाय जानाय लोंनाय गासैयावबो बाहायनो गोनां जायो आरोना उफाय गैया दैफोराव जावनो हाया जोंनियावहा जेबो गैया आरोना जल जिबन मिसननिबो जोंनियाव मोनफैयाखै आरोना बिबार बारि बेफोर गायजोबना लाबाय आरोना मोजांनो न'आव थांफिनसै लोगोफोर गुबुनावहा लिंबोखाबायनो आरोना बेखौ साहा बिलाइ खानो थाखाय गुबुनावहा दायो साइकेला ओरैबादि खारलांगोन ना पेदेल गानो गोनां गैया जै गाखोदो आरो खारलांखाबाय नै गाखोबाय साइकेलाव ओरैबायदि खारलांसिगोन आंथ' पेदेलबो गाखायाखै नै दायो प्रयजन गैया पेदेल गानो ओरै थाबानो ओरैबादि स्पिडआव थांगोन साइकेला दायो नै गिजेनबायानो ब्रेकसो हमनांसिगोन बाराबा ब्रेकसो हमजेननांबायानो बिराद स्पिडआव दांलांखायो बाराबा साइकेलानो कन्ट्रल हानायसो नङा लांखायो
खारलांगोन दायो स्पिडआव थांबाय थानोसै आरोना लोगोफोर साइकेला बिराद स्पिड खारगासिनो दायो ब्रेक हमनांगोन फारनैजों फारसेल' माबा जानाय नङासो बिराद स्पिडआव खारखादों स्पिडआव खारखादों नै साइकेला गारि बायदिसो खारखायो लोगोफोर माबोरै दं बे खामानिया ओंखारलायबाय साबिले खाग्राफोर खाफैबाय आरोना बेगाव सोनांगोन बियो सान्दुंआबो गोसाथार नै भिउआ ओइथिंनिफ्राय खाबोग्रोदों नै ओइ एसे आगोलथिं गयाबो गैथारा फिथाइयानो देग्लाय सान्दुंआबो जि गोसाखा आदा स्कुलाव थांनांगौ आंहा सान्दुंआ जि गोसाखालै दिनै थां जाबायानो दानो थाबनो सान्दुं गोसा जायो ओइ मैदेर हाथाइ गोलाव गोलाव साहा बिलाइ खाग्राफोरनो जाहोनो जावब्रबबाय आरोना देरबावगौमोन बियो जेबोआनो जायाखै नै फिसा फिसासो गिदिर जाबावगौमोन बिलाइ खाहैलायनोसै दायो जोबाखै खानायानो हाजोबगोन ना हाजोबलाथाय दिनै दा बोसोन फग्राव बाहायलाय बेनि जाहोनाव जोंहा हाय होनहरदो एरा लाजिदोंसो देलाय टेंके टेंकेनायखौ खिथिलाय वा गिखौ गायना होब्रा सान्दुंआ नै जोंलायलायदों सान हाबसिगोन गारिया दाबो फैयाखै माथो बेफोर फुलखौ गायना होनायमोन आरोना नैबेखौबो लामा जिं जिङाव एसे जिंद्राय जाफैयो दंफाङा बिथिंमोन गुलुंबोबाय लामाथिं गालाव नै सान हाबथारसिगोन बारा गैला नै हाजोथिंबो नै गारिया दासो सफैदों गेर गेरसो ओइ थिखांनाय जासिगोन बिलाइखौ नायलांबाय थादो माबायदि थिखोयो मोनालायसिगोनबो उठा उठा नै बेसेबां जाखो लांबाय गारिया बेसेबां जाखो सानदो दे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 100 जाखाबाय
टटेल 172 जाहैबाय आरो ना दायो होयो आरो दंबावो एसे बेयाव 40 केजिसो ओंखारबावगोन आरो 40 केजि मोनाबाय आरो ना नै लोगोफोर औ मोनाबायना होनदो भिडिअखौबो फोजोबनोसै लोगोसे ना लोगोफोर जायफ्रा गोदान चेनेलाव साबसक्राइब लाइक खालामना होदो ना हायोबा कमेन्ट खालामदो माबोरै मोनखो भिडिअखौ नायनानै ना नै फुलाबो बरिया जाना थादों दायो नै गाजानो माबोरै नुदों फुलखौ थिगानो न गाइसमोन औ भिडिअखौ दोनथ'नोसै आरोना एसेयावनो गुबुन मोनसे भिडिअ आरोबाव उनाव लोगो मोनलायगोन जोङो ना औ बाय लोगोफोर